যত বাবা গড়িয়ানো হামবাय কারণ চিনি তিপ্রাসা দফানি মতাই কতর হंखाय চিনি গড়িয়াছে মতাই কতর যতনি जों बाबा गड़ियानि आशीर्बाद बाय चिनी त्रिपुरा हास्तेव जत लुकरमनि नक नखंनो कचां बयर सिपचारिथों तै चिनी त्रिपुरा हास्तेव जतनि नक नखंनो खासांमां बयर सिपचारिथों आं बाबा गड़ियानि थाखाय दियाव तै फायदि जों श्री सिटिनि जिनि जामुं तमुं जे तंमानि न जों शिक्षा दीक्षा जों जेसे उन्नति थांबोनो जोंनि कालचार संस्कृति जोंनि मोसामुं रोजामुं न रमैनारि लायोनो जों दिनै जे आगिनि श्री सिटिनि माने दङ सगामावै जाया जोंनि हाफुं हाथाय दैमा दैसा जों दुलुक दुलुकहायै जोंनि बुहुमाव फायदि जों नारें लायनो चेष्टा खालामनाय आं जत लुकरावनो थानो आं गयो जे जोंनि जे सिरि सिटिनि तमुं जामुंनो जों पगैजाया खारन जोंनि सिनिमुं जों निजेनो मारिनाय जों रावै मा नारेंलायनाय आं जत लुकराव फानो थानो आं गयो जे वायर गोसां सिटाव दंथं जतनि नक नखंनो खासां दुइ फायदों बाबा गड़िया आं गयनाय चिनी त्रिपुरा हास्तेनि जत आंनि सिख्ला मोसाबोदैनि समान ओ गड़ियानि तेरनि गोथारनि समाव जे हामिया सिद्राबाय जे कबल तंमानि न हेबजां मानैबाय जे कबल तंमानि न म बाबा गड़िया बंनि बोखावा कक सारिदि बंनि बोखावा वान समन कक सारिदि बरं गाहाम लामा तुबदि बाबा गड़िया नों माय हानायखरै जतन मानो जोंनि मोसाबोदै हामिया दिगि थां तंहा गाहाम दिगि वान सम्माननि रिवान होनो आं खाखायो बाबा गड़िया नों जतनि बोखावानो कक सारिदि जों ताखौ बाय ताखौ हामजां लाङैमानो रिदि जों बायाबसारि गाहाम खायमानो रिदि बाबा गड़िया नों माय हानायखरै जत ताखौ बाय ताखौ जों हामजां लायनाय जाय बायाबसारि गाहाम तंलायनाय जों पलिटिक्स न जों कतरनो जालायो पलिटिक्स कतरा जों थानसा खायमा तंलायनाय ताखौ बाय ताखौ हामजांना तंलायनाय पलिटिक्स थानाय फायनाय म 5 बছর थाननि परे फायनाय 5 बছर परे थानाय म पलिटिक्स वाइसा फायनाय वाइसा थानाय किन्तु ताखौ बाय ताखौ जों हामजांना तंलायनाय मालाय गाहामनो सोंखा आं ताबुंनि सिमेना वानसका जोंबो जोंनि बाबा गड़िया जोंनि बुकुंबारानि जतनि मताय कतर गड़िया तेर बोसकां बसराव बाबा गड़िया जोंनो आशीर्बाद दिथों सारा नर्थ इस्टनि बरंनो थुमै जों आस्ताबल सारा हास चिनी त्रिपुरा राज्यो हास्तेनि जत लुकरंनो थुमै जोंबो फैनाय बसराव जों बाबा गड़िया तेर पालायनो आस्ताबल